जादो जादो बिराद खस्थ'लैने रायजोफोरनि उन्दैनिफ्रायनो हस्पिटालावनो देरबाय बोसोरनै जालायबाय ने दाबो न'आवनो थांनो मोना ने नुबायना उन्दुगासिनो बिसिनायाव थागासिनो ने सान हर उन्दुनो ओंखारा दसेनो उन्दुयो दसेनो गाबो बेखौ नुबायना सानसेयावनो बेसेबां सेलेन होनाय बथला मोनबेसे दं दाबो नै होगासिनो आरो नै गाबोन होनो बेयाव रेडि बाव ओरै बिमा खफ्लिरा नेबाय थागासिनो नै ओरै सेलेन होबाय नैबे नानि उन्दुबाय नै हस्पिटालावनो बोसोरनै बोसोरथाम थानांगौआलाय मा जाबावनो जिखुनु जाया मामियो आंजों नै दारिफोरखौनो सिननो टाइम मोनलायलांला माथो मोना हरनि 12थाबाबो उन्दुनो मोना नै थाबाय दे मा दैल' लोङो नै दै लोङो गोबायो दै नांबावगौ आरो दैल' लोङो दे उदै सादों नै ओंखायनो